जाबाय नै जों नै दाउ बेदरजों आरो जारेमा आरो नै बेखौ मा होनो खिफि जारेमाया दा जोङो सुनानै लाग्रोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बेखौ देनानै लाग्रोनोसै बेनि उनाव देना लाग्रोबा मोजांसिन जायो माने बिलाइनो होबाथाय गोखा मोनजायो देना होबाथाय मोजां मोनजायो बेनिखायनो देग्रोना लानोसै सामब्राम देनायखौ होना होनोसै एवफ्रामनाया जाबायानो जोंनिया नै गोजा जालायबाय नै दानि देना लानायखौ होना होनोसै एसे दै होबाय गुदुंखानै गोदौलायनाय दैयाबो लुगै सोरबाफोर जानो लुगैनाङा दे संख्रि हालदै होखाना लानोसै गोदौबाय थाथोंसै दा नै जोंनिया ग्लब ग्लब गोदौगासिनो ओंख्रिया रसा ओंखारजोब्बायानो बिनिया बे ओंख्रिखौ नुनानै सासे मानसिया जानो लुगैनाङा दे जानि जानायाव बिदि संखादोना गोथाव मोननानै जानो हायाबा ओंखाम जानो हायाबा बेबायदि संना जाबाथाय ओंखामा खहाबो आरो नै जोंनिया ओंख्रिया मोनबायानो नै बेखौ होना होनोसै मा होनो खासिथारा होनो जों बेलेगा मा होनो गंगार दुन्दिया जोंनिया रायलायनायानो आलदाखा दा जोंनिया मोनबायानो संख्रि नांखाबाय आं नायखांखाबाय जाबाय दे दा जोंनिया ओंख्रिया मोनबायानो नोंथांमोनखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो अन्नानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै खालामनानै लादो बाय बाय बिदि लोमजानाय मोनोब्ला देहाखौ माने बोरैबा मोनोब्ला ओंखाम जानो हायाबा बिदि संनानै जादो होमबानियानो देहाखौ मोजां मोनगोन बाय बाय